हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव खेबसे बरायना लाग्रोनाय जाबावबाय आरो बेजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दङ आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै गोदान बोसोर नङा होमबा 1 तारिख 2025 जोंहा बोसोर गोदान हाबबाय दिनैनिफ्राय। दा नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना बयबो गोजाम बोसोरखौ रंजा खुसि बिदाय हरबाय आरो गोदान बोसोरखौ गाजा गोमजायै नोंथांमोना बरायनानै लाबाय। आंनिफ्राय नोंथांमोननिसिम बेखौनो आसा खालामनाय थाबाय। दा लोगोफोर जोङो भिडिअखौ स्टार्टिं खालामनोसै। दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस मोजां खौरां लानानै फैदों। दा जोंहा PM किसान सम्मान निधि योजना आबादारिफोरनि जायफोरा आबाद मावो आबादारिफोरनि मुङैहाय राङारि अनसुंथाइ होनाय जायो सरकाराहाय। आबाद मावग्राफोरनि थाखाय खेथि खालामग्राफोरनि थाखाय सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोनो आरो बोसोरफ्रोमबो दा जोंहा PM किसाननिफ्राय जोंहा फैसा मोनो आरोखि माखासे राङारि अनसुंथाइफोर मोननाय जायो। सरकाराहाय आबाद मावग्राफोरनो आबादारिफोरनो माखासे राङारि अनसुंथाइफोर होनाय जायो। दा बोसोराव जोंहा PM किसाननि रांखौहाय 6000 करिया मोनो। मास मोनब्रैजों खेबसे मोनो। जोंहा बोसोराव खेबथाम मोननाय जायो आरोखि 6000 हिसाबैहाय 6000 हिसाबै जोंहा बोसोराव मोननाय जायो। दा PM किसाननिफ्राय मोनसे मोजां खौरां ओंखारना फैदों लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो बुजिगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं आपडेट्सखौहाय फारि फारि स्टेप बाय स्टेप प्रसेस बाय प्रसेस खिथा हरगासिनो दङ। दा जोंहा PM किसाननिफ्राय मा गोदान आपडेट्स ओंखारना फैदों नोंथांमोनाथ' मिथिनो लुबैथारबाय जानांगौ नङा होमबा। दा जोंहा PM किसान होननानै बुंब्ला मिन्थिखायो जायफोर आबाद मावग्रा आबादारिफोर बिथांमोननि थाखाय जोंहा सरकारनिफ्राय माखासे राङारि अनसुंथाइ मोनो आरोखि। सरकारा माखासे राङारि अनसुंथाइ फैसा सोनानै हरनाय जायो। दा बे फैसाया मानि जोहै हाबो होनोब्ला जोंहा DBT सिस्टेमनि जोहै हाबो आरोखि। जोंहा डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै हाबो। जाय एकाउन्टआ आदारजों लिंक दं बे एकाउन्टआवसो फैसाया हाबो आरोखि। नोंथांमोना चेक खालामनानै लाबानो जाबाय आदार बेंक लिंक दंना गैया अब्लानो नोंथांमोना मिन्थि मोनगोन आरोखि। दा बेनिखायनो आं गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायो नोंथांमोना सोरबाफोर जुदि दासिमबो EKYCखौ होनानै लायाखैब्ला नोंथांमोना मबाइल फननि गेजेरजोंनो नोंथांमोना EKYCखौ बानायना लानो हागोन। नोंथांमोना मा होनोब्ला नोंथांमोना नैबे EKYC अपसनाव फैबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोनहा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांनि मबाइलाव मोनसे वान टाइम पासवार्ड OTP फैगोन। बेखौ होब्लानो नोंथांमोना EKYCखौ बानायना लानो हागोन। आरो मबाइलजों जुदि नोंथांमोना EKYC बानायनायाव जायाखैब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन जायनाखि CC सेन्टार गावबागाव डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा CC सेन्टार थायो नङा होमबा। एग्रिकालसार अफिस होनो जायखौहाय। बेयावहाय नोंथांमोना थांनानै मा खालामनांगोन CC सेन्टारावहाय थांनानै नोंथांमोना फिंगारप्रिन्ट खालामहैनांगोन। अब्लानो नोंथांमोननि थाबथानाय पेन्डिं जानानै थानाय फैसाया किस्तिफोरा हाबगोन आरोखि। बेजों लोगोसे आरोबाव नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावनानै लाबाव। नोंथांमोना नोंथांमोननि साखाथियाव खाथि खालायाव नोंथांमोननि एरियाफोरावहाय पस्ट अफिस थायो नङा होमबा। बे पस्ट अफिसाव थांनानै नोंथांमोना DBT एकाउन्ट खुलिनानै लाहैबानो जाबाय। नोंथांमोना पस्टमेनखौहाय बुंनांगोन आरोखि आङो DBT एकाउन्ट खुलिनोमोन होननानै बुंबानो नोंथांमोना पस्टमेनाहाय नोंथांमोननो खुलिनानै हरगोन आरोखि बानायनानै हरगोन DBT एकाउन्टखौहाय। नोंथांमोना एबारनिफ्राय थाबथानाय पेन्डिं जानानै थानाय किस्तिफोरखौ खेबसेनो ज' मोननो थांगासिनो दङ। नोंथांमोना मिन्थिखागौ जोंहा 18थि किस्तिखौ माब्ला मोन्दोंमोन नोंथांमोना मिन्थिखागौ। जोंहा 18थि किस्तिखौहाय नै बेवहाय नायबानो जाबाय 2024 5 अक्ट'बरावसो मोन्दोंमोन। दा जोंहा 5 अक्ट'बराव मोन्दोंमोन आरोखि। दा ओमफ्राय जोंहा 19 किस्ति 19थि इनस्टलमेन्टखौ जोंहा बेसेबाङाव मोनगोन नोंथांमोना बेखौहायनो आङो नोंथांमोननो मिथिहरनो सानदों। दा जोंहा मा किस्तियाव मोनोमोन नै आगष्टनिफ्राय नभेम्बरसिम, ओमफ्राय एप्रिलनिफ्राय जुलाइ मासनि गेजेराव खेबसे मोनो, डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खेबसे मोनो। बेबायदि मोनो आरोखि जोंहा किस्ति बाय किस्ति। दा नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय। सोरनाबाफोर जुदि
माबाफोर खामानि आद्रा जानानै दङब्ला नोंथांमोना गावबा गावनि डकुमेन्टसफोरखौ होनानै लेन्ड हल्डिं बिदिनो हानि फोरमान बिलाइ नोंनि डकुमेन्टस आधार कार्ड बेफोरबायदि गासै नोंनि डकुमेन्टसखौ लानानै नोंथांमोना CC सेन्टाराव थांनानै खेबसे खबर लाहैनायबानो जाबाय। नोंनि जुदि किस्तिफोरा मोननांगौ किस्तिफोरा सिगांनिफ्रायनो थाबथाबोगासिनो दङब्ला नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाहैथार। नोंथांमोनहा अब्लानो गासै किस्तिखौहाय एबाराव खेबसेनो मोननो हागौ। दा नोंथांमोना खेबसेनो 20,000 30,000 सोरबा 25,000 बेबायदि मोननो हागौ आरोखि। दा नोंथांमोना बेबायदि खामानिखौहाय मावनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोना मिथिनो लुबैबाय नङा होमबा बेखौनो। दा जोंहा PM किसाननि 19थि किस्तिनि इनस्टलमेन्टआ माला मोननो थांगासिनो दङ। जोंहा बोसोर गोदान हाबबाय। दा बोसोर गोदान हाबनायनि लोगो लोगो जोंहा PM किसाननिफ्राय जोंहा गोदान आपडेट्स ओंखारना फैदों। दा बे आपडेट्सआनो जाहैबाय नोंथांमोननि फैसाया माब्ला मोननो थांगासिनो दं, माब्ला हाबनो थांगासिनो दं। सरकारा नोंथांमोननि आबादारिफोरनि जायनाखि आबाद मावो बिथांमोननि फैसाखौहाय माब्ला सोनानै हरनो थांगासिनो दङ, नोंथांमोना माला मोनगोननो नोंथांमोना नैबाव नायबानो जाबाय। नोंथांमोना फैबाय थानाय फेब्रुवारि नङाब्ला मार्च, फैबाय थानाय फेब्रुवारि नङाब्ला मार्चनि गेजेरावहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। दाथ' जानुवारि हाबबाय नङा होमबा। जानुवारि मास मोनसेखौ खुनुरुखुम नोंथांमोना नेथ'बावनांसिगोन। फेब्रुवारि नङाब्ला मार्चनि गेजेरावनो नोंथांमोना फैसाखौहाय मोननो थांगासिनो दङ। दा मिथिनो मोनबाय नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोना फेब्रुवारि मार्चनि गेजेरावसो मोनगोन आरोखि 19थि किस्तिनि PM किसाननि राङारि अनसुंथाइखौहाय। दा नोंथांमोना मिन्थिबाय। दानिया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै लाइक खालामना होदो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ जाहाथे बयबो मिन्थियो बेनिखायनो बयनोबो शेयार खालामना होदो लोगोफोरनो। आरो जोबथारनायाव आंनि मोनसे गुरै रिकुवेस्ट, नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायग्रोबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट्सआ बेनोमोन। थेंक इउ फर वाचिं। सी यू अगेन। बाय बाय एन्ड टेक केयार।